बरायहरबाय नोंथांमोनखौ गासैखौबो दिनैनि गोदान भिडिअ थ' लोगोफोर फाइनालि दिनैहाय बिराद गोबावनि उनाव बोलांगुरि बाजार थांनो ओंखारदों आरोना थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर थ' फैबाय था बिदिब्ला आंजों लोगोसे भिडिअखौ नायनो लोगोफोर राजाब थांगोन हाय र' राजा एसे नालाय र'बो जाहैदों बिराद सान्दुं गोसा फाइनालि बोलांगुरि बाजार थांगासिनो दं वाव मासे मोजां फाइनालि बाजार मोनफैबाय मा होनोमोनलाय बाबा एसे उनथिफ्लाय नङालै र' आं sulit net namu halenya taklamun dah net na na bina ini siap sudah siapa lagi menjeng meja jalan sudah bebiang Iya. Kayaknya lagi macam sudah nunggu sini nagar bayar rumah kerja nih guys main kusia ini pasti tidak sejauh ini siapa nama ini lah biarin lalu tuh berjam pasar nih friend ayo masih galau ओंखाम जानो रेडि जाबाय नै दायो नैबेयो मानसि गालदेबजों अमा ओमफ्राय नैबेयो मैथा बांगालजों अमा ओमफ्राय नैबे खुसिया बेदर आरोना जानोसै दा